समाव आङो खौरां बुथुमगिरि आरो लोगोसे गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोनि बयनिसिमबो आङो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दा जोङो नर्थ धेकियाजुलि आन्चलिक कमिटि एबसुनि जानानै जोङो बे हाबाफारिखौ जोङो बोसोरफ्रामबो लायो। मानो होनोबा जोंहा दखरा आफादनि सिङाव थानाय जेसेबां ओनसोलनि गेदेर गोलाव मानिजाथाव ससियेल समाज सिबियारि आरो माखासे जोंनि ओनसोलनि फोरोंगिरि गोजौ फरायसालिनिफ्राय लानानै गुदि फरायसालिनि गासैबो फोरोंगिरि बिथांमोन आरो जों धोरोमारि गौथुमनि मानिजाथाव धोरोमगुरु बिथांमोनखौ जोङो बोसोरफ्रामबो बेबायदि जोङो बिथांमोननो गेदेरफोरनो खुलुमनाय आरो उन्दैफोरनो जों अननायखौ होनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लाबाय थायो। थिग बेबायदिनो जोङो दिनैबो सा धेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे बैसागु गोदान बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनायजों गेदेरफोरनो खुलुमनाय आरो उन्दैफोरनो अननायखौ जों लानो थाखाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। बैसागुआ दिनैनिफ्राय जागायजेनबाय, बेनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम माबा मोनसे फोरमायगोन नामा नोंथां? निस्सय बेखौ जोङो बोसोरफ्रामबो जों खावलायो जाहाथे फैबाय थानाय रंजालि बैसागु फोरबोनि मुङाव जाहाथे मोजाङै जाहाथे बर' हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोङो रंजालांगोन बा गोथार सानस्रि आरो सानदौखौ लानानै जोङो जोंनि बे बैसागु बोथोरखौ जों बारहोहरगोन बेखौ निस्सय जोङो दखरा आफादनि जानानै हांख्रायो। गिबियावनो रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आङो साबायखर बावबाय। दायो जोंनि बे सा धेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गेदेरफोरखौ मान बावनाय लोगोसे बैसागोखौ रंजालि बैसागुखौ बरायनाय बे हाबाफारिखौ नैबे बाथासिफोर मिलन गोजौ फरायसालियाव खुंदों। बेवहाय जोंखौ गेदेर हिसाबै जोंखौबो मान होनो लेंहरदों। बेवहाय आङो फैनानै खोब मोजां मोनदों गोसोखौ। मानो होनबा जोंनि समाजाव गेदेरखौ मान होनाय, उन्दैखौ अननाय बियो खोब गोमालांनो हमबाय। दायो फरायसा आफादा जि हाबाफारि लादों बियो खोब गोजोनथाव रादाब। मानो होनब्ला दिनैनि बे समाव जोङो साफ्रोमबो समाजनि गेदेमा बिथांमोनखौ जोङो गावबागाव गामि एबा न'खराव हाबनानै थानायखौ नुनो मोनबाय। नाथाय बिथांमोननि नाजानायाव जे दिनै बे फिल्डआव जमा जाफैबाय, लोगोसे गोजाम बिबानगिरि एबा समाज सिबियारि बिथांमोनहा दिनै बे फोथाराव फैनानै एबा प्लेटफर्माव फैनानै जोङो बिथांमोनखौ लोगो मोनफैजोब्बाय एबा बिथांमोनहा समाज सिबियारिफोरखौ जाबायदि मान होबाय बियो खोब बाख्नायथाव। आं आसा खालामो इयुनावबो जाहाथे बे हाबाफारिखौ फरायसा आफादा लाखिलांबाय थागोन। लोगोसेनो बर'नि जि हारिमु बेखौबो अरायसम सिगाङाव दोननानै हाबाफारिखौ मावफुंलांबाय थागोन, आं बेखौ आसा खालामो।